पार्टी जो तो पार्टी मेंबर आमने पार्टी जॉइनिंग प्रोग्राम करूँ तो जॉइनिंग प्रोग्राम हम लोग प्रोग्राम खालायदों तो राजनीतिक दल निजा गारे प्राय 87 बिघा जॉइनिंग दङ बेखायनो सारा त्रिपुराव सारा थांखाखै गाव बरफ बाय तावमाती माने साव तो बारि थांनानै बेखौ पार्टिया गेटियो जॉइनिं दिनानै आरो कन्टिनिउसलि डेली जॉइनिं दङ बेखायनो जेखिलो पार्टिया गेटि गाहाम जागाव स्थिति माने थांदों ओमफ्राय जत त्रिपुराबासि जत जोंनि त्रिपुरा सारनो गायनो खामानि जानांगौ नामनि बुथायनो गोलों गोलों खा खालामबाय वानसुमा खालामबाय वानसुबै आस्ते आस्ते जोंनि घाटि बा जोंनि साननि मानसिफोर हावखि सालायनो दफा सुखुं दफा हामानि सुखुं दिनै फाइनाल जत पार्टी हामबाय पार्टी व्यक्ति पक्ष থেকে এবং আমি ব্যক্তিগত পক্ষ থেকে ফলো যত ফাইনাল বেলায় বেলায় না হামবাय नोंनि ससियेल मिडियानि जोबदेना এবং सारा त्रिपुराव যত सुखुं वैनि बुथाय बमहाय राजदाटाल बा एग्रेसिव होंगे जो दाव खाना खुलना नहीं लाइन में उतर होगा जो बांग ना बोलते हैं जो खुले नाई लोग भी सामान हम आस्ते आस्ते आगे बढ़े आईबीएफ तो अनेक कम सानाय जों खाली आईबीएफ खाली अनेक खालाम माने बिदि शुरू खाली राजनीतिक आंदोलन खाली माने तो अनेक देखा अब दिनै बिसुदा साफैलखौनो जों ओंखा आसा खालामो जों आगामी प्रेसिडेन्ट यानो अनेकटा 50% फोरमान लानानै जों आगाव दङ এবং टिप्रालेण्ड आबो दिन सालजा हासिम सर तो कैसा तीनी जे नरमनि जे कार्ड कैसे माने तो अमो तमो ओ डिस्ट्रिक्ट ओ सब डिविजन दर ना अन्न बो जागा बर ना अब सारा त्रिपुरा पार्टी आईपीएफटी डिविजन कमिटी ने जेतो मेंबर्स तो मेरा जो मामले पार्टी गठनतंत्र मुताबिक कैसे डिविजन कमिटी व 80 जन अंतर कमिटी 80 जन बा सेंट्रल कमिटी 80 जन हुई कैसे তিনি गठनतंत्र दङ आवनि मुताबिक बिखौ जागोन रुनाय তিনি सिंनाव प्रथम जेतु नंबर 1 सिंना गासैटा विधानसभानि एक नंबर सीट और भितर फार्स्ट लॉन्च खायगा और तो साल साल जत डिविजन 30टा आईपीएफटी डिविजन कमिटी हमारे कैसा प्रोग्राम खाई जों मेंबरशिप बिनि खायगा हामबाय